गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि फुड निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुज्रि फैमान नार्जि। मैया सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 23थि मुंख्लं सानाव बिथांनि मांखरसालियाव मान बावनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जाना थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे बड' साहित्य सभानि मानगोनां दैदेनगिरिफोर आरो एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारि बिथांमोना। मैया बिपिएफनि 87थि सेन्ट्रेल वार्किं कमिटि थामहिनबा CWC नि मोनसे जुथुमाया गाजा गोमजायै बिजनीनि बेन्दोङाव जानानै थाङो। बेवहाय बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया नुजाथिनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बिटिसिआव प्रमद बर'आ गासैखौबो जाना फोजोबस्रांगोन। दिनै प्रमद बर'नि समाव मोनफा मोनफा जोबस्रांलांगासिनो दं होन्नाबो बिथाङा बुङो। बेनिखायनो गासैखौबो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय ओंखारबोनो रायजो राजाफोरखौ खावलायो। बिथाङा बिटिआरआव सान्थिनि सोलायै 3 बोसोराव मोननै उग्रपन्थी हानजासो जोनोम जादों होनना बुङो। बिथाङा बिटिआरआव इभिक्सननि थाखाय नटिस होनायखौबो सोंखारियो आरो जेराव इभिक्सन जागोन बेवहायनो आं थांगोन होन्नाबो सतबांसा लायो। लोगोसे बिथाङा तामुलपुर आरो गरेस्वर थानानि आयेन खान्थिनि बिजिरनायखौ फिन रंगेयाव लाना फैफिननायखौ जोंनि थाखाय दुखु गोनां होनना बुङो। खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव एबसुनि बारग' दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया बिपिएफ हानजायाव हाबफैनाय बाथ्रा बिथाङा फोरमायो। बेराफारसेथिं बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङाबो मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि गरेस्वरनि सोरबा सासे सुबुङा तामुलपुर कर्टआव फैनायाव गंथाम गारि सोलायनांगौनि बाथ्राखौ बुंदों होनना बिथाङा बुङो आरो बे गुवाहाटी हाइकर्टआ होनाय बिथोन बायदि गरेस्वर आरो तामुलपुर थानानि आयेन खान्थि बिजिरनायखौ रंगिया हाइकर्टआव लाबोनायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायगोन होननाबो बिथाङा फोरमायो। मैया आसाम सरकारा फोरोंगिरिफोरा थाखो खथायाव माबायदि खसाब गाननांगौ बेनि थाखाय गांसे फोसाव बिलाइ फोसावो। बे फोसाव बिलाइयाव फोसावनाय बायदिब्ला हौवासा फोरोंगिरिफोरा टि-शार्ट आरो जिन्स गाननानै थाखो खथायाव हाबनो मोननाय नंलिया। बिथांमोना फर्मेल शार्ट, पेन्ट, धुति आरो पायजामा गाननानैसो थाखो खथायाव फरा फोरोंनो मोनगोन। बेराफारसेथिं आइजो फोरोंगिरिफोरा सिमानि बाहेरायाव जेरै लेगिस बायदि गाननानै थाखो खथायाव फरा फोरोंनो मोननाय नंलिया। बिथांमोना थाखो खथायाव फैयोब्ला सेलर आरो सारि नङाब्ला मेख्ला सादर गाननानैसो थाखो खथायाव फरा फोरोंनो मोनगोन। मैया मन्त्रि इउजि ब्रह्मनि सापागुरि समस्तियाव लैहोर लैहोर आइजोफोरा गावबा गावनि गथ' गथायफोरखौ दान्दिसे सम दोनथ'नानैब्लाबो थांलाय फैलाय लामानि थाखाय हस्रि खावनाय हाबाफारि लायो। बिथांमोना बुङोदि थारैनो मन्त्रि एमएलएफोरखौ बिसायख'थिनि समावल'सो नुनो मोनो, नाथाय जोंनि बायफ्लेलांनाय लामा फाहामनो थाखाय बिथांमोनखौ खाथियावनो नुनो मोना। बिथांमोना बुंबावो दि बिसायख'थि समाव गोदै गोदै बुंना जोंखौ बिथांमोना थगायबाय आरो बिसायख'थि समाव लामानि समस्याखौनो गिबि मावग्राया जागोन होननाबो बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनै अखा एसे हाब्लानो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां फरायसा फरायसुलिफोरा आरो बिगोमाफोरा स्कुटि बाइकजों गोग्लैनानै गोबां जखम जानो गोनां जादों होनना गोबारै हस्रि खावै खावै बिथांमोना सोमावसारदों। आरो इयुनाव बिसायख'थि फैयोब्ला लामाखौ मावग्रागौमानि जों भट होआ होनाबो बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारियो। थांनाय बुधबारै आमेरिकायाव अमानि किडनिखौ मानसिनि देहायाव फोनांजाबनानै 32 दिन जेबो असुबिदा गैयाब्लासिनो सोलिनो हानाया सुबुं माहारिनि मोनसे मोजां खौरां होनना मुलुगाव मोनसे सावरायज्लायनाय जादों। आमेरिकानि निउयर्क सोहोरनि लेगन ट्रान्सप्लान्ट इन्स्टिट्युशननि सानैसो डक्टरफोरा बे खामानिखौ मावनानै दिन्थियो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे खामानिनि गुबै दैदेनगिरिया जादों रबार्ट मेरि मेन्डिग'। मख'थावना दि 1997 मायथाइयावनो आसामनि डक्टर धनिराम बर' बिथाङाबो बेबायदि खामानिखौ मावदोंमोन। नाथाय बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ नुनानै सानैसो सुबुङा बिथांनि रिसार्च सेन्टारखौ सावना होयो आरो बिथांखौ नेग्लिजेन्स एन्ड भायलेशन्स अफ मेडिकेल इथिक्सनि दायाव 40 साननि थाखाय जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरफिननानै नोंथाङा थारै आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंदोंब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।